जोबोद गोजोननाय आरो रंजाखांनाय लोगोसे मोनसे आत्मगौरबनि दिनै सम बेनिखायनो जोङो साहसनि गेजेरजों बुंदों जे बर' हारिया बड'फानि आदर्शजों जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि सिमां लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आरो दिनै जथायै जोङो एबसु बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जिआइ 13टा आइटेम बर'नि खाम जथा सिफुं सेरजा थरखा बर' गंगोना बर'नि दख'ना गामसा जोमग्रा आरो फारसेथिं खारदै खेरादाफिनि गंगार दुन्दिया बे गासै बिथिंखौ लानानै जि जों जिआइ मोननो हाबाय बे दिनैनि सानाव बर' हारिनि थाखाय दिनै मुलुगनि आथालाव सौहैनायनि मोनसे खामानिखौ जों मावनो हाबाय आरो बिनि गेजेरजों स्पष्टयै बुंनो नागिरदों जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बर' आन्दलननि गेजेरजों बड'फानि आन्दलननि गेजेरजों बर'फ्रा बुहुमाव सिनाय जादों आरो दिनै बर' हारिया बबेयाव थायो बबे जायगायाव रायजो जायो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव आसामनि कार्बि आंलंआव बर' कसारि काउन्सिल खुंथाय ओनसोलाव लोगोसेनो बर' रावा 9थि सिडुलाव दिनै रिकगनिसन मोनबाय रावखौ सिनायै रावबो गैलिया आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै जायगा मोनबाय आरो बेबायदिनो बर' मिडियाम बर' हारिमु गासै बिथिंखौ जौगानायनि थाखाय बर' हारिनि माहारियारि गौथुम आरो जायफोर लिडारशिपआव दङ आफाद हिसाबै जों खामानि मावबाय थादों दिनैनि सानाव जिआइ बे जि रिकगनिसनखौ मोननो थाखाय बिटिआर काउन्सिलनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जि मोनसे इनिशिएटिभ लानानै खामानि मावबाय जि मोनसे इनोभेटिभ जि स्टेप लाबाय बिनि गेजेरजों रेवरेवा नार्जारिखौ बिबान होनाय जाबाय बेयाव कनसालटेन्सि मोनसे टीम एंगेज खालामनाय जाबाय आरो बे गासै जे टीमनि थाखाय जायफोरा थैस' थांस' खस्थ' खालामनानै मावबाय दिनै बर'नि बे मोनजिथाम माने दामजु दामनाय बर'नि आरो गाननाय जोमनाय आरो जाग्रा आयदा बे गासिबो ट्रेडिशनेल फुड आइटेम ट्रेडिशनेल मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट आरो फारसेथिं जोंनि ट्रेडिशनेल ड्रेस बे जि जायगा मोननाया बे गोरलै बाथ्रा नङा आरोबाव आर'नाइ आरो गुबुन गुबुन आइटेम मोन 9टा दङ गासै 21 आइटेम बेखौबो जोङो मोनगोन होननानै जोंहा आसा दङ दा बेखायनो सरकारनि पेट्रनाइजनि गेजेरजों हारिनि माहारियारि गौथुमफोरनि मददनि गेजेरजों बयनिबो आशीर्बादनि गेजेरजों बे लेभेलखौ जोङो देरहासारनो हानाया बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जौगासारनाय खामानि जाफुंसारनाय खामानि दिनै बिथाङा बुंदों जे लार्जेस्ट आरो टप नाम्बार 1आव जुदि जिआइ जुदि सोरबा इन्डिजिनियास ट्राइबेल कमिउनिटिया मोनदोंबा बर'फ्रा मोनदों आरो आसामाव जिआइ मोननायनि जे स्टेट रेंक बे 10 नाम्बाराव फैबाय होननानै बुंदों आरो बिनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरा बर'नि खाम जथा सिफुंखौ सिनायसिगोन मोजाङै साबसिनै बिनि डिमान्डआ बारायगोन बर' गामसानि डिमान्डआ बारायगोन दख'नानि डिमान्डआ बारायगोन इरि इन्दि जि जोमग्रानि डिमान्डआ बारायगोन आरो बियो मोनसे इन्टारनेशनेल पपुलारिटि दिनै मोनगोन दा बेखायनो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो जोङो एबसुनि जोङो फ्लेग दैखाङोब्ला गामसा गानो आरो जोंखौ गोबाङानो थाखा होदोंमोन जे गामसा गाननानै फ्लेग दैखांदों गामसा गानग्रा पार्टि गामसा गानग्रा हानजा होननानै खिन्थु दिनै जों जे गामसा गाननानै बेखौ प्रमट खालामदों बियो खुनु कारनाव दैयाव थाङाखै आरो बेनि थाखायनो दिनै जोङो बे स्थानाव मोनफैनो हादों दख'नाखौ जोंनि आइ जोंनि आब' जोंनि बाजै जोंनि बिनानाव बिथांमोना गानो आरो गामसा गाननानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबाद जातीयताबादखौ जोङो प्रमट खालामदों आरो बिनि गेजेरजों आं बुंनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादा बर' हारिनि रैखा कवच भारत हादोरनि रैखा कवचआ जाबाय भारतनि संबिधान आरो बर' हारिखौ लिडारशिप होनांगौनि बेलायाव बर' जातीयताबादखौ हमथानानै हाबा मावलांनांगौनि बेलायाव इसिं बायजो गासै बिथिंजों खामानि मावनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा रैखा कवच हिसाबै जों खामानि मावदों आरो मावलांगोन गोजोन्थों गासै हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा बर' गामि बर'नि मोनफ्रोमबो न'खर आङो गोसो गोरबोजों खावलायगोन फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ
अनलायनायनि गेजेरजों बिदा फंबाय सानलायनायनि गेजेरजों आरो गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों जाहाथे मोनसे खौसेथिनि इउनिटिनि बर' हारि गायसननायनि मोनसे मोन्थोर लानानै बयबो गाजा गोमजायै रंजायो आरो देग्लायनि बैसागुआ जिआइ 13टा जिआइ मोनखांनायनि उनाव जेराव गामसा दख'ना जेराव बर'नि मोनबा दामजु जेराव खेराइ दाफिनि गुबुन गुबुन आइटेमफोर दङ गिबि खेब बैसागु रंजानाय जागोन जि बैसागुआ जिआइ मोनखांनायनि उनाव बे रंजानायनि हाबाफारिया जागोन गोसो होसारनानै खौसेथिनि अनलायनायनि मोन्थोर लानानै हाबा मावलांनो आरो बैसागुखौ बरायनानै रंजानो थाखाय आङो खावलायबाय।